खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि क'क्राझार जिल्लायाव गुथि बड'लेण्ड उसु चेम्पियनशिप खुंफुंनो थियारि 2026 मायथाइनि 23, 24 आरो 25 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन गुथि बड'लेण्ड उसु चेम्पियनशिपआ नंगौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगावनि मिनि इनडुर स्टेडियामाव बड'लेण्ड उसु एस'सिएशननि बानजायनायाव 2026 मायथाइनि 23, 24 आरो 25 जानुवारियाव गुथि बड'लेण्ड उसु चेम्पियनशिप खुंफुंनो थि खालामनाय जादों। बेनिनो दिनै जानो गोनां गुथि बड'लेण्ड उसु चेम्पियनशिप खुंफुंनो थाखाय रिसेप्शन कमिटिखौ दाफुंनानै लाबाय आरो सुशांत सरकारनो बे गुथि बड'लेण्ड उसु चेम्पियनशिप जागोननि थाखाय रिसेप्शन कमिटिनि मासिगिरि बिबानखौ होनाय जायो। मायथाइनि जानुवारि दाननि 23, 24 आरो 25 सानथामनि हाबाफारिजों खुंजानो गोनां गुथि बड'लेण्ड उसु चेम्पियनशिप हाबाफारिनि सोमोन्दै बड'लेण्ड उसु एस'सिएशननि आफादगिरि एबा बिटिसिनि एमसिएलए जुबिराज बसुमतारिया खौरांनि गेजेरजों फोरमायथिनानै होयो। गिबियाव गुड मर्निं टु एभरिबडी एन्ड नोंथांमोननि चेनेलखौ आं वेलकाम जासिहरबाय। दिनै जोंहा फैगौ जानुवारि दाननि 2026 नि 23, 24, 25 आव मोनसे जोंहा बड'लेण्ड एसु चेम्पियनशिप टुर्नामेन्ट जानो गोनां बे टुर्नामेन्टखौ लोब्बा लानानै जोंहा मोनसे दिनै रिसेप्शन कमिटि जाफुंसारनो हाबाय आरो बे रिसेप्शन कमिटियानो जाहैबाय जोंनिनो मानगोनां सुशांत सरकारा बिथांखौ जों चेयारमेन गायसननो हाबाय आरो बेजों लोगोसे गोबांथार दालाइसा कमिटिफोरखौ जों दिनै फुल प्लेजै दाफुंलांनो हाबाय। थ' आङो साफ्रोमबो बयखौबो जोंनि बिटिसिनि जेसेबां जोंनि उसुखौ मोजां मोनग्रा बा स्टुडेन्टफोर बयखौबो जोंनि नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगामि गामियाव जे टुर्नामेन्टआ जानो गोनां बाहाय बयखौबो आं वेलकाम खालामो आरो आं बिथांमोनखौ लिंहरो जाहाथे जोंनाव फैनानै मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय फैनानै जोंनि टुर्नामेन्टखौ जाफुंसार खालामफैयो आरो जाहा दिनै कमिटिया साखाफारा जाखाबाय रेडि जाखाबाय टुर्नामेन्टखौ जों सालायनो थाखाय गतिके जोंहा फैगौ जिहेतु जानो गोनां 2023-24-25 बाहाय जोङो मोजाङै मोजां जोङो खुंफुंसारनो हागोन मानो होनबा जोङो कमिटिखौ गोख्रोङैनो जों दाफुंसारनो हाबाय जोंहा बाहाय जोंहा साननांगौ गैला जिहेतु जोङो आवगायनिफ्रायनो जोङो खेलखौ सालायबोबाय थागासिनो दंखायो गतिके जेब्लायबो जोङो 2026 आव जोङो बे बड'लेण्ड एसु चेम्पियनशिपखौ जोङो बिटिसि जानानै जोङो जाफुंसार बा साक्सेसफुल खालामलांनो हागोन आंहा आसा दं आरो बेखौनो आं बयखौबो ओनसोलनि रायजो राजाखौ आं खावलायो जाहाथे बिथांमोना बे जोंनि सानथाम हाबाफारिखौ फैनानै जोंनि उसुखौ मोजाङै नायफैयो बा उत्साह होफैयो जाहाथे जों भबिष्यतआव जोंनि बिटिसि बासिनि जेसेबां स्टुडेन्टफोर दङ जोङो नेसनेल बा इन्टारनेसनेल प्लेयार खालामहरनो हायो आं बेखौ मिजिंथिनानै आं दिनै बड'लेण्ड उसु एस'सिएशननि आफादगिरि जानानै गोदान बोसोरनि बयखौबो आङो शुभेच्छा जासिनानै हेपि निउ इयार जासिनानै आं बयखौबो वेलकाम खालामबाय जाहाथे जोंनो जानो गोनां प्रग्रामखौ साक्सेसफुल खालामफैनो थाखाय गोजोन्थों। जायफोर गेलेगिरिफोरा बाहागो लाफैगोन बिथांमोननि थाखाय जानाय थानायनि बेबस्थाखौ औ जोङो कमप्लिटलि एकमडेसन प्लास थानाय फुडिं एन्ड जेसेबां स्पर्ट्सआव जोंनो मा फेसिलिटि नांगौ जों बिथांमोननो प्रभाइड खालामगोन जाहाथे जोङो बिथांमोननो मोनसेबो जोङो थानायनि जानायनिखौ जों खहा खालामा जोंनि जा केपासिटि दं जों बिथांमोनखौ मोजाङै जों दोनगोन आरो जों बिथांमोननि थाखाय मोजाङै थाहोनो मोजां जाहोनो जों रेडि आरो प्रिपेरेसन कमप्लिट खालामखाजोब्बाय। जाय बिथांमोना देरहासार जागोन बिथांमोननि थाखाय माबाफोर बान्था सिस्टेम औ जोंहा मोनसे एस'सिएशनाव जोंहा मोनसे सार्टिफिकेट दंखायो गतिके थांनाय 2005नि उनावनो जों बे बड'लेण्ड एस'सिएशनखौ जोङो खुंबोबाय थादों गतिके जोंहा दासिमबो आवगाय जेरेखम जों सार्टिफिकेट गथायो आरो हुइथ ट्रफि जोङो मोनसे टिम हिसाबै जों ट्रफि गथायो आरो सार्टिफिकेटबो टिम हिसाबै जों गसायो आरो बिनि गेजेराव माखासे इभेन्ट्सफोर दङ हारसिं खेला गेलेनाय जायखौ बुङो जोङो दावलु बेफोरबायदि इभेन्ट्स दङ जोंहा
जोंनि गेजेराव सासे जोंनिनो स्टुडेन्ट दंखायो सानमा नार्जारी ब्रह्म सानमा ब्रह्म होननाय बिथाङा जोबोद दिनै बे उसुआव बे थावलुआव बिथाङा बे सात्रआ दिनै इन्टारनेसनेल प्लेयार जाबाय बिथाङा चाइनायावबो गेलेहैबाय रासियायावबो गेलेहैबाय गोबांथार इन्टारनेसनेल जायगायाव बिथाङा बाहागो लाहैबाय आरो बिथाङा देरहासारबो जाबोबाय थाबाय आरोबाव थांनायसो एसे सिगां जोंनि चिरांनिफ्रायमोन नामा सासे क'क्राझारनिफ्रायनो नामा बाक्सानि कमल ब्रह्म होननाय स्टुडेन्ट सासे बिथाङाबो इन्टारनेसनेलाव बाहागो लानानै चेम्पियनशिप मेडेलिस्ट जाबोदों बिथाङाबो मोनसे ब्रन्ज मेडेलिस्ट जाना फैदों गतिके जोंनाव ओरैबायदि मोनसे जोंनि बिटिसिआव मोनसे ओरैबायदि स्टुडेन्टफोर दं एनार्जेटिक स्टुडेन्टफोर दं बिथांमोनखौ जोङो जोबोद उत्साह होनानै जाहाथे बिथांमोननि केरियारखौ भबिष्यतआव जों लाखिहैनो हायो आं उसुनि आफादगिरि जानानै अलवेज आं कामना खालामगोन जाहाथे जेसेबां गेलेगिरिफोर दं मोनबा जिल्लायाव जों बिथांमोनखौ नेसनेल बा इन्टारनेसनेल प्लेयार गेलेनानै गावनि भबिष्यतखौ दानानै लानो हायो आं उसुनि आफादगिरि जानानै आं बिथांमोनखौ खावलायबाय চেম্পিয়নশ্বিপ হ'বলৈ গৈ আছে আমি আজি 9তম উষু অল বড়োলেণ্ড উষু চেম্পিয়নশ্বিপ পাতিবলৈ গৈ আছোঁ আমি ৰিচিপশ্যন কমিটি হিচাপে চেয়াৰমেন হিচাপে আজি কমিটিয়ে দায়িত্ব লৈছে তো প্ৰথমতে সকলোকে নতুন বছৰৰ শুভেচ্ছাৰ লগতে আপোনালোককো শুভেচ্ছা জনাইছোঁ যে আমি 23, 24 আৰু 25 তাৰিখত বনৰগাঁৱত ইনডোৰ ষ্টেডিয়ামত মিনি ইনডোৰ ষ্টেডিয়ামত উষুৰ যেটো প্ৰতিযোগিতা হ'ব ইয়াতে 5খন জিলাৰ লগতে প্লেয়াৰসকল আহিব ইয়াতে আমি থকা খোৱাৰ আৰু স্পৰ্টছৰ যেটো ফেচিলিটি এইখিনি আমি প্ৰভাইড কৰাৰ কাৰণে আমি যোজা চলাইছোঁ আৰু আমাৰ এই বাকি কেইদিনত আমি পূৰ্ণগতিত আমি বাকি কামখিনি সম্পূৰ্ণ কৰিব পাৰিম আৰু আমাৰ যেটো 9তম উষু চেম্পিয়নশ্বিপ হ'ব ইয়াতে আমি সুন্দৰকৈ আমি পৰিচালনা কৰিব পাৰিম বুলি আশা কৰিছোঁ আমি কিমানজন প্লেয়াৰে ইয়াত অংশগ্ৰহণ ইয়াতে আমি এটা অনুমানিক লৈছোঁ 250 পৰা 300 প্লেয়াৰ্ছ আহিব লগতে গাৰ্জিয়ানসকল থাকিব সৰু সৰু ল'ৰা ছোৱালীবিলাক আহে তেখেতৰ লগত গাৰ্জিয়ানসকল আহে ইয়াতে 400 পৰা 500 মানুহৰ গেডাৰিং হ'ব ইয়াতে আমি থকা আৰু খোৱাৰ ব্যৱস্থাটো সুন্দৰকৈ আমি কৰিম বুলি আমি আশাবাদী ধন্যবাদ